हरिसिङा हालामाव गिदिरथार मोनसे समस्या आरो बे समस्यानो बे ओनसोलाव मोनसे नेशनेलाइज बेंकनि प्रयोजन दं नैबेखौ जोङो मोनदांनो हादों आरो बेखौनो नोजोर बोनानै जे एभ्रि 10 किल'मिटार्स डिस्टेन्सआव मोनफा मोनफा नेशनेलाइज बेंक जानांगौ आरो बेनिखायनो जिहेतु क्राइटेरियाबो फुलफिल जाखायो हरिसिङा ओनसोल साराउन्डिंआव जोंहा जिहेतु बहाय स्टेट बेंक बा नेशनेलाइज बेंकनि ब्रान्च मोननायनि माखासे जि क्राइटेरिया आरो बे पटेनशियेलफोरा बहाय फिलआप जायो उपयुक्त जोंहा बेबायदि दं आरो बेखौनो नोजोर बोनानै बे ओनसोलनि जि गोबाव समनि जि स्टेट बेंक अफ इन्डियानि ब्रान्चनि प्रयोजन बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय गुबुन गुबुन माने बिफानाव रायलायनानै लाइजाम लिरनानै दिनै फैयै फैयै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट मेनेजार थामहिनबा लिड बेंक मेनेजार मुस्रि असुतोष सांमा बिथाङा इन्सपेक्सनाव फैदों नायबिजिरफैदों आरो खुब थाबैनो हरिसिङायाव मोनसे स्टेट बेंक अफ इन्डियानि बेंक ब्रान्च जानो थांगासिनो दं दा बेखिनि समाव दिनै बे इन्सपेक्सनाव जोंजों लोगोसे दुलाराय फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो हेफाजाब होदों अखम जातीयताबादीनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों लोगोसे हेफाजाब होदों अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि बिबानगिरि बिथांमोनाबो जोंजों दिनै हेफाजाब होफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि बिसिडिसि चेयारमेन गासैबो बे इन्सपेक्सनाव जोङो बाहागो लादों आरो बेनिखायनो जि क्राइटेरिया आरो पटेनशियेल बिथां डिस्ट्रिक्ट मेनेजारा जोंजों जेब्ला मोगा मोगि जादों अब्ला बिथाङा जथेस्थ' सेटिसफाइड जादों जे बेवहाय बे ओनसोलाव नट लेस देन माने 200 स्मल टी ग्र'वार्स दं इडुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोर दं आरो बेबायदिनो स्टेट गभर्नमेन्टनि माखासे बहाय अनुस्थानफोर दं जोंहा रेल स्टेशन दं मिलिटारि स्टेशन दं आरो बायदि बायदि बेबायदि जथेस्थ' बहाय जि फिनान्सियेल इनक्लुजन्स आरो रां रुपानि जि ट्रेन्जेक्सन बे ट्रेन्जेक्सनखौ जुदि नायोब्ला बहाय हरिसिङा जि हालामाव मोनसे स्टेट बेंकआ दिनै जानो थांगासिनो आरो बेखायनो बे ओनसोलनि जे सासे मा होनना बुङो रायजोनि प्रतिनिधि हिसाबै बे नाजानाया जोंनि दायित्व जोंनि इउपिपिएल दोलोनि दायित्व जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथांनि जिथुनिखि गिदिरथार मोनसे दायित्वमोन आरो बे दायित्वखौ जोङो मावनो थांगासिनो दं जों नुनो मोन्दों बे ओनसोलाव बहुद बेबायदि गिदिर गिदिर राजनिति नेताफोर माने फैदों खायफाफोर मिनिस्टार जालांदों खायफाफोर स्पिकार जालांदों नाथायबा बिथांमोना बे हरिसिङा हालामाव जे मोनसे स्टेट बेंक नांगौ आरो बेखौ बिथांमोना मालाबाबो मा होनना बुङो सिन्था खालामफेराखैमोन जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल गभर्नमेन्ट आरो बिथांनिनो जों साफा साफा मा होनना बुङो MCLA आरो इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि बेखौ जोङो नोजोर बोनानै स्टेट बेंक अफ इन्डिया जों हरिसिङा बे हालामाव जों लाबोनो हादों स्टेट बेंक अफ इन्डियार आमार डिस्ट्रिक्ट मेनेजार स'रग आमी हरिसिङाबासी राइजर লগত অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদ হৰিচিঙা আঞ্চলিক সমিতিৰ ফালৰ পৰা তেখেতক বহুত বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ যিহেতু তেখেতে হৰিচিঙাবাসী ৰাইজৰ কাৰণে এটা ষ্টেট বেংকৰ কাৰণে তেখেতে যিটো হাতৰ এটা মানে পদ লৈছে তেখেতক আমাৰ ফালৰ পৰা যথেষ্ট ধন্যবাদ যাচিছোঁ লগতে আমাৰ ইয়াৰে MCL ছাৰ চাঞ্জাৰাং ছাৰৰ জোৰত মানে তেখেতৰ মানে সহযোগত এই বস্তুটো আমাৰ হৰিচিঙাত আহিছে আজি আমি গম পালোঁ যে এই বস্তুটো হৰিচিঙাতে হ'ব তাৰ ফলত আমি আজি ASU AJYCP APSU গোটেইখিনি লগ হৈ পেলাই ইয়াতে উপস্থিত আছোঁ आं गिबियावनो बुंगोन हरिसिङा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि हरिसिङायावहाय दिनै दि स्टेट बेंक अफ इन्डियानि जि सासे LAD बिथां सारा जोंनि गेजेराव फैदों जोंनि जि हरिसिङा हालामावहाय जि स्टेट बेंक गायसननो थाखाय जों बेखौ दिनै जि नायगिदिंफैनाय जोंनि हरिसिङा समस्तिनि मानगोनां सन्जय स्वर्गियारि सार आरो लोगोसे स्टेट बेंकनि जि लिड अफिसार मानगोनां सार बिथांनिसिम आङो हरिसिङा दख'र बर' फरायसा आफादनि जानानै गोजोननाय बावहरदों मानो होनब्ला जोंहा गोबां बोसोर समनिफ्रायनो जों हरिसिङा हालामावहाय जों गोग्लैसोना थानाय बायदि जादोंमोन नाथाय जोङो दिनै बे समाव जोंनि जे हरिसिङा हालामाव मोनसे मोजां जि स्टेट बेंक अफ इन्डिया बेखौ गायसननो थांगासिनो दङ मोननो थांगासिनो दङ बेनि थाखाय आङो
जोंनि हरसिंगा हालामनि गासै रायजो राजा बिथांमोननि जानानैबो आङो सार बिथांमोननिसिमबो साबायखर थादों जाहाथे जोंनि नैबे जि गायसननो लानाय जि स्टेट बेंक अफ इन्डिया बेखौ थाबैनो जोंनि गेजेरावहाय गायसंना होयो बेखौनो आं बुंनानै जोंनि हरसिंगा आनसलिक एबसुनिफ्राय गोजोननाय थाबाय नाजानाया जों बुंनांगोन जि बिटिआर एकर्ड बिनि थ्रुयै दिनै जि सानजारां स्वर्गीयारि सार बिथांनि नाजानायावनो नैबे जोंनि जि हरसिंगा हालामावहाय स्टेट बेंक अफ इन्डिया जानो थांगासिनो बेनि थाखायनो आं सार बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय